खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गसाइगाव बियाबाव PMAYG न'नि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लादों। मैया रायजोआव गासै 3,25,234 नखरफोरनो PMAYG न'नि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिया गुबुन गुबुन बियाबफोराव जानाय बादिनो 1 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय हाब्रुबिल UN ब्रह्म गेलेग्रा फोथारावबो जानानै थाङो। बे हाबाफारियाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै न' मोनगिरि बिजाथिफोरनो फोरमान बिलाइफोरखौ राननानै होदों। बे फोरमान बिलाइ राननायजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों दि फैगौ 12 अक्ट'आव क'क्राझाराव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अरुणोदय 3.0 बिथांखिखौ बेखेवनानै होगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। बे खेबाव हाग्रानि नङा, बे खेबाव न'आव फिसिजानाय मैदेरनि गाग्लोबनायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जादों। तेजपुराव सोमजिदों बे मैदेरजों गाग्लोबनाय जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला तेजपुरनि मराफुरलि बालिसिपारियाव मैया फुंनि समाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। बे जाथायाव जिउ गोमानांनाय सुबुंखौ गुदु खानानै सिनायथि होदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थान्दै हान्जाया मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो ट्राइबेल एफेयार्स डक्टर रनज पेगु आरो गोजौ थाखोनि अफिसारफोरजों दिसपुर जनता भवननि गोजाम CM ब्लकआव मोनसे सावरायलायनाय हाबाफारि जानानै थाङो। BTR आरो आसामाव थानाय बर' बिजोंनि जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनाय थांखिफोरखौ बिथा खालामनानैनो मैयानि बे सावरायमेलखौ लानाय जादोंमोन। बे सावरायमेलनि गेजेरजों भेन्सार बर' बिजोंनि फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ BTR गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों सोरखारि खालामनो गोदान प्रभिन्सियेलाइज एक्टखौ सोदांनाय। बेनि अनगायैबो दान मोनसेनि गेजेरावनो BTRनि बाहेराव बर' बिजोंनि स्पेशेल टेट खुंनाय, अंगनबादि सेन्टाराव बर' बिजोंनि टेक्सटबुक जगायनाय, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय EGS फरायसालिफ्राव सानै फोरोंगिरि थिसननाय, गं 60 फरायसालिफोरखौ हायार सेकेन्डारिसिम फोजौखांनानै फोरोंगिरि थिसननाय। बेनि अनगायैबो कलेजनि बर' बिफानाव फोरोंगिरिफोरनि मासि सोरजिनाय आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि उदालगुरि केम्पासआव टिचिं आरो नन टिचिं मासि सोरजिनाय। आसाम जुडिसियेल सार्भिस रिक्रुइटमेन्ट आनजादाव 50 नम्बरनि पेपारखौ बर' रावनि बानायनाय आरो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टआव 20 नम्बरनि पेपारखौ बर' रावनि बानायनाय आयदाफोरखौ लानानैनो मैयानि बे सावरायमेलनि गेजेरजों सावरायनाय जादोंमोन। फिन आरोबाव हाग्रानि मैदेरा हरनि समाव सेसापानि कादंगा दक्षिण पलासगुरि गामिनि खाथें बर'नि न'नि दरजाखौ नारफायनानै जानो थाखाय थिनानै दोननाय दुलिनि माइखौ जानायजों लोगोसे लेथेर फेथेर खालामनानै आलाय सिलाय खालामनानै गालांदों। थांनाय 29 नभेम्बर खालिबो खाथें बर'नि गंसे न'नि बेराखौ नारफायनानै गालांदोंमोन हाग्रानि मैदेरा। हाग्रानि मैदेरनि बेफोरबादि सामफ्रोमबो सुबुंनि गेजेराव सोमजिबाय थानाय जाथायनि सायाव हाग्रा बिफान, जायगानि MCLA, MLA, आसाम सोरखार, BTC सोरखारखौ बेफोरनि सायाव जेबो राहा लानायखौ दासिम नुवाखै होननानै जायगानि सुबुंफोरा गोख्रों अजद दैखांदों। आथिखालाव बनसु आफादनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव सोमजिलायनाय बेले-बेजे थासारिखौ लानानै बाक्सा जिल्ला बनसुआ खेंफोरथि होदों। बिथांमोना फोरमायथिदों दि बावैसो जालांनाय बनसुनि गेजेराव समाजारि बिजोङाव बेले-बेजे सोमजिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। मानोना थांनाय नभेम्बरनि 24 खालाराव क'क्राझाराव मोनसे सावरायमेल जानानै थांदोंमोन आरो बे सावरायमेलाव गासै मोन 5 जिल्लाफोरखौ लानानै सावरायनाय जादोंमोन। बे सावरायमेलाव गासैबो जिल्लाया मोनसे थांखि लानाय जादों, जेरै बनसुनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावनांगौनि थाखाय बनसुनि गिबि आफादगिरि बिथाङा गावनि सम होनो हायाखै जाहोनाव आफादगिरिनि बिबानखौ बोख्लायनाय जादोंमोन। आरो बेनि उनाव थांनाय दिसेम्बरनि 4 खालाराव मोनसे सावरायमेलनि गेजेरजों आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी, नबज्योति स्वर्गियारी, इराग्दाव बसुमतारी आरो वारथि बसुमतारी बिथांमोनखौ जों बनसुनिफ्राय एक्सपेल खालामदों होननानै समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होखादोंमोन। नाथाय बिथांमोना बे बोख्लायनायखौ लानानै समाजारि बिजोंनि गेजेरजों बायदिसिना खोथाफोर बुंबाय थादों। नाथाय जों रोखा फोरमायदों बनसुआ दायो गोदानै होजानाय बिबानगिरिफोरजोंसो गासै बाक्सा जिल्लानि जेसेबां खोन्दो दङ बे खोन्दोफ्रा गोदानै दाजानाय सानसुमा बसुमतारी, जितेन इस्लारि बिथांमोनजों जयै खामानि मावलांगोन होननानै बुंथियो बाक्सा जिल्लानि बनसुनिफ्राय। আমাৰ এই অঞ্চলৰ গাৰো জনজাতিসকলে যোৱা BTC ইলেকশ্যনত আমাৰ BPF দলৰ চিফ ছাৰে আমাৰ গাৰো জাতিৰ কাৰণে ইস্তাহাৰ দিছিল, গাৰো জাতিৰ এটা কপ নমিনেটেড দিম বুলি ইস্তাহাৰত দিছিল। কিন্তু আজি আমি দেখা গ'ল আমাৰ এই চিফ ছাৰে
যিটো প্ৰতিনিধি দিছিল আজি এইটো ফলবতৰ নকৰিলে আমি আস্থা ৰাখিছিলোঁ আমাৰ BPF দলে আমাৰ গাৰো জাতিৰ এটা গভৰ্ণমেণ্ট দিম বুলি কোৱাৰ কাৰণে আমি বিপুল ভোটেৰে BPF দলক জিতাই দিছিলোঁ আৰু আমি ডিমাণ্ড কৰিছিলোঁ আমাৰ এই পূৰ্বজৰা অঞ্চলৰ শ্ৰী ৰাজু মাৰাকক মই প্ৰতিনিধি হিচাপে দিছিলোঁ কিন্তু আজি আমাৰ BTC কৰ্মকৰ্তা বা চিফ ছাৰে সেইটো সাকসেসফুল নকৰিলে তাৰ বাবে আমি গাৰো জাতিৰ হৈ আৰু পূৰ্বজৰা গাঁওবুঢ়া এছ'চিয়েশ্যনৰ হৈ বহুত দুখিত